আপনার বিশ্বাস মই কেতিয়া কলো মানুষ যদি ভাল নহয় মাকে পাইছে দেউতাই পয়সাটো কেতিয়াবা উড়াই দিব পারে মাক দেউতা নহয় লৰাও উড়াই দিব পারে জ্ঞানী শ্ৰী অঞ্জন গোস্বামী ডাঙৰীয়া হিমাংশু বৈশ্য ডাঙৰীয়া ডাঙৰীয়াই চাৰে দিয়া আগতীয়াকৈ প্ৰদান কৰিছে सरकारनि न' मोनो दा बे सरकारनि न' मोननाय गोदानफोरनि थाखाय दिनै माने 3,88,000 माने सुबुंफोरनो राननाय जादों बिसोरनि सेंसन लेटारखौ दिनैनिफ्राय बिसोरनाव राङा बिसोरनि एकाउन्टाव हाबहैसिगोन दा जोंबो बेवहाय सरकारि प्रग्राम हिसाबै जोंनि डिमाकुसि जायगायाव हाथाइसालियाव जोंनि भेरगाव माने आयेन आफादनि सिङाव थानाय भेरगाव जिथु डेभेलपमेन्ट ब्लक बेनि जि बेनिफिसियारिफोर दं जोंहा न' मोनग्राफोर गासै 1740 सा बिथांमोननो सेरिमनियेलि राननाय हाबाफारिखौ बेवहाय खालामदों आरो बे हाबाफारियाव जोंनि मानव गेदेर गिबि मन्थ्रिया खोब थोंजोङैनो मोनसे भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों माने बिथाङा मोनसे मिटिंनिफ्राय खोब मोजाङै बुजायनानै हरदों आं सानो एबाराव जोंनि जायफ्रा न' मोनग्रा बिसोर गाव गावनो न'खौ लुनानै लानायाव गोनो गोथो जानाय नङा आरो आगोलनि बायदि जेबो उसुबिदायाव फैया खुनु गेजेरनि मानसि हाबसननांगौ गैया आरो बेयो माने मोजाङैनो मोजां जाफुं होननानै सानदों आरो बिनि अनगाबो जों आरो गोबां न' उनावहाय मोनबावगोन आरो जायफ्रा जोबथारनायाव थालाङो बिसोरबो गावबा गावनो पिटिसन होनानै न'खौ मोननो हागोन बेखौ गिबि मन्थ्रिया बुंदों जाय बे न'खौ मोनदों बिसोरो मोनसे स्वच्छ भारतनि फायखानाबो मोनो बिसोरो माने लोंग्रा दैनि थाखाय जल जीवन माने जितु मिशन बिनि घर घर जलनि टेपखौबो बिसोरो मोनगोन जुदि बिसोरो उजाला आसनिखौ मोनाखै माने गेस चौका आरो गेस सिलिन्डार मोननाय आरो साबसिडि मोनबाय थानाय बे आसनिखौबो बिसोरो मोनगोन होननानै जोंनि माने मानव गेदेर गिबि मन्थ्रिया लाइजामनि गेजेरजोंबो बिथांमोननो फोरमायहरदों आरो बिनि अनगायैबो जोंनि आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों जि सासे आइजोनो 10,000 करि रां होनो गोनां बेखौबो थाबैनो अक्ट'बरनि गेजेराव होगोन होननानै फोसावदों आं सानो बेफोर गासै माने हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलाङोब्ला जोंनि जि गोरिब न'खरनि सुबुंफोर बिसोरो रांखान्थियारि बिथिङाव गोबां आवगायलांनो हागोन दा ठिकादारा ओरैनोब्लाबो मोना आगोलावबो बेबायदिनो खायफा रोङैयाव माने बिसोरो मालाबाबो सिमेन्ट बायफेराखै लहा बायफेराखै मिस्ट्रिजों रायलायफेराखै न' लुफेराखै बेबायदियाव सहाय खालामनायनि मुङाव मालाबा अफिसनिफ्रायबो आरो बेनिफिसियारिनिफ्रायबो माने बेफोरबायदिखौ सोरनोबा बिबान होलायनाय जादों आरो न' लुग्रायाबो गावबो बिबान होदों जाय हाखायो बिसोर गावसोरनो मावनो हादों खारन फैसाया बेनिफिसियारिनि बेंक एकाउन्टआवसो हाबखायो दा एबाराव बे जाहाथे दाजाथों होननानै थोंजोङै बेनिफिसियारिफोरखौ जोंनि चिफ मिनिस्टारा दहाय गावनि बिबुंथियावबो बुंदों जोंबो बुंदों जे दा बेनिफिसियारिया माने जोंनि जाय न' मोनग्राफोर बिसोर गावसोरनि एकाउन्टआव हाबखानाय फैसाजों गावसोरनो लुनानै लानो हागोन नाथाय बिसोर जुदि मालायनो हगारना होयोबा बेबायदिनो जाबाय थागोन ओंखायनो सरकारनिफ्राय बे बेलायाव खुनु गोनो गोथो गैया दुलाराय आसामावनो गोदानै जायफोरा प्राइम मिनिस्टार आवास योजनानि गेजेरजों न' मोनबाय बिथांमोननो सेंसन लेटार राननाय हाबाफारि खुंदों आरो बेबायदियैनो दिनै गोदानै दाजानाय 42 नं भेरगाव समष्टि आरो भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव नैबे डिमाकुसि बाजार खलायाव गासै 1740 बिनायसानो न'नि सेंसन लेटारखौ फर्मेलि रानना होनाय जादों आरो बेवहाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सेन्ट्रेलि इन'ग्रेसन खालामनाय जितु फांसन बेखौबो जोंनि बिनायसाफोरनो जोङो दिन्थिनाय जादों आरो गिबि मन्थ्रि बिथाङाबो लोगोसे दिनैनि नैबे डिमाकुसिनि बे हाबाफारियाव बाहागो लानाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथां जों बयबो बुंदों बिनायसाफोरखौ जे बिथांमोना गावनि न'खौ गावनो बानायनानै लानांगौ आरो जिहेथु बिथांमोननि न'नि फैसाया बिथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबगोन थोंजों दा बेखायनो बेखौ दस्रानो जाहाथे दा दिहुनना होथों आरो जिखिनि फैसा मोनो बेखौ मोजाङै मिसइउज खालामालाखानो मोजाङैनो बाहायो आरो जोंनि जिखिनि मावख'गिरिफोर दङ ब्लकनि GRSआनो होन एग्रेडेटेड इन्जिनियारानो होन बा BDOआनो होन बा GPCआनो होन एकाउन्टेन्टआनो होन जायफोरा नायो बिथांमोनाबो जाहाथे फिल्डआव फैनानै न'नि प्रग्रेसखौ नायनानै जाहाथे बिलखौ प्रसेस बायदि होयो नङाब्ला प्रसेसार्स लाबोनाय माखासे बिलखौ होनायनि जाहोनाव न'फ्रा लुफुंजाया आरो गोबां बिनायसाफ्रा जायफ्रा
न'खौ मोनदों बिथांमोना सरकारि न'नि जि एस्टिमेट बे एस्टिमेटनि बाहेरायाव बिथांमोना गिदिर बानायनानै लायो जायनि थाखाय न'खौ बानायजोबनो हायाखै दा बेबायदि गोबां बेनिफिसारिनि प्रब्लेमबो जोङो दिनै मोनदों दा बेखायनो आं खावलायगोन जाहाथे सरकारनि एमाउन्टजों रांजों जेखिनि बानायनो थाखाय एस्टिमेट होनाय जादों बेखिनिखौनो जाहाथे बानायनानै खम समनि गेजेरावनो बिथांमोना बेखौ मोनफुंनो हायो बानायनानै लानो हायो आं बेखौ खावलायदों आरो दिनैनिफ्रायनो जिहेथु जोंहा जायफ्रा आइडि गैया आइडि गैयै सुबुंफोरनोबो जोङो जायफ्रा मोनथावथाव बिथांमोननोबो न' मोननायनि थाखाय आइडि नाम्बार बानायनायनि बा जिअ टेगिं खालामनायनि हाबाफारिया सोलिदों बेयाव जाहाथे बयबो मदद खालामो आरो गामिनि बा ओनसोलनि गोरों गोरा बिथांमोनाबो जाहाथे जोंनि रायजो राजाखौ दिन्थिनानै होयो आरो फोरमायनानै होयो आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरो